लोगोफोर बैसागुखौ लाफानानै आं गासैखौबो नोंथांमोनखौ आंनि बे एस ब्लगार बय चेनेलाव बरायलांनाय जाबाय। नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। बै भिडिअआनो जाहैबाय माने दिनैनिफ्राय जों गामिया फार्स्ट मोसाजेनगोन। गामियाव दिनै जोंहा लाइमोन पार्टिया बैसागु फार्स्ट मोसाजेनगोन। बेनिखायनो आङो आंनि गोसोनिफ्राय नोंथांमोननो आंनि बे एस ब्लगार बय चेनेलनि गेजेरजोंनो जोंनि 2 नं तादुनिया गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्ला मोसानायखौ बैसागु मोसानायखौ दान्दिसेब्लाबो माबायदि मोसायो, माबायदि डिसिप्लिन मोसायो, माबायदि रुल मथे मोसायो, स' नोंथांमोननो आं बेखौनो दिन्थिनो थाखाय गुसुङैब्लाबो भिडिअ लाना फैबाय। स' नोंथांमोनखौ आं आसा खालामो आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो लोगोसे नोंथांमोना हानायमानि आंनि बे एस ब्लगार बय चेनेलखौ सापर्ट होगोन होननानै। स' नोंथांमोना नायलांबाय था, आङो हानायमानि दिन्थिलांबाय थागोन। मेगननि नोजोरा नोंखौल' नागिरो, गोरबोजों हास्थायगोन नोंखौ आं अरायबो। हेल' लोगोफोर, दा नै जोंना मोसानो थाखाय रेडि जाबाय। माने हिन्जावसाफ्रा आइजोफ्रा फैथ'वाखै आरो गासैनो हौवासाफोरल' दं नै मन्दिराव ज' जादों। ओरै थांगोन माने ओरै गामि फार्स्ट जोंनि जि गामियाव जोंनि साबनि गामियाव जि लामाखै जों फार्स्ट हाबजेनो बै लामाखै जों मोसादोंमोन आरो। हेल' लोगोफोर, दा फाइनालि जोंना मानसिफ्रा जाजोब्बायानो होनजागोन। मानो होनबा दंबावो सानैसो दंबावो आरो माखासे ओंखारबाय, जोंना लोगोफ्राबो ओंखारबाय आरो आंनिनो बिनानाव जा बिब' जा ओंखारबायानो, इसोरबो फैबायानो, माखासे दंबावो आरो। दा ओरै आंजों न' खाथियावनो मोजोम दैमारि, ओरै दं आंनिनो अनसुलि बिनानाव सनिया बसुमतारी, ओरै दं आंनिनो अनसुलि बिनानाव ओरैबो नै अन्थाव बाथाव रिता बसुमतारी, बेबो आंनि बिनानाव असे, आंनि बिनानाव इयो फार्स्ट टाइम आंनि ब्लगाव ओंखारदों दिनै, आंनि बिनानाव इयो असे। आरो दंबावो दा आङो माने 2 नं तादुनिया गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि माखासे मोसानायखौ दिन्थिलांनो आखायाव लाबाय। स' नोंथांमोनखौ आं आसा खालामो गोसो होनानै आंनि बे भिडिअखौ नायलांगोन होननानै। आरो ओरै दंबावो सासे, मा नाम मोनलाय, नोंनि नामखौ आं मिथिला, होद मोजां बुंब्रा, सुमुथि बर'नो। माने जोंना मोसाबायानो नैयाव, माने मानसि बारा बुरजा गैया आरो लाइमोनफ्रा माखासे फैजोबथ'वाखै, फैबाय दं। दा जुदि सब फैजोबोब्लासो ग्रोम ग्रोम नुगोन। दा सानैसोल' दं आरो दा दसेनो उनाव फैजोबगोन मारै मोसाग्राफ्रा। एक्सुवेलि जोंना मानसिफ्रा फैजोबथ'वाखै आरो दा दसेनि उनावसो फैगोन आरो हेभिनो। लाइमोनफ्रा गैलालै जों गामियाव, ओंखायनो माने जा लांदां लांदां नुग्रा जाबाय। आच्छा, ओरैबायदि डिस्टार्ब माने अखाया जों मोसानायाव। हे आफा बोराइ बाथौ, नै दिनै 2 नं तादुनिया गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गाजा गोमजा मोसानो फैनायाव, नामे बसुमतारी नखराव मोसानो फैनायाव नों आफा इसोरनिसिम फंनैसो बोरबांसा बिख'नानै होलांनो सानदों। बे बोरबांसा बिख'नायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नों आफा इसोरा निमाहा होनांगोन। हे आफा बोराइ बाथौ,
दख'ना गाननाया सोर खत्म हेलो लोगोफोर जेनदों अखा हाबाय जोंना बैसागु मोसानाया ओइ माय गड ओरैबायदि अखा हाबाय माने बुंनाङासै आरो जर गाज्रि अखा हाबाय जोंना बैसागु मोसानायाव सेर अखाया नावलायनो हायो आयौ अखाया आयौ ओरैबायदि गाज्रि हाबाय दुखु नांबाय आं अखाखौ नै हेलो लोगोफोर माने जों मोसा नखरब्रै नखरबासो मोसाबायमोन आरो ओमफ्राय ओरैबायदि गाज्रि बोथोर जाना होबाय फुरा दोमैलुबो नङा माबा सान्दुंबो गैया फुरा राम अखा हादों माने दै फुरा सिजोबबाय नै फुरा माने दा मोसाग्राफ्रा माने फुरा दहाय फार्स्ट समाव ओरैबायदि इन्टारेस्टमोन खिन्थु दा डेमेज आरो माने देग्लायनि बैसागुखौ रावबो गोजोननाय मोनाखै होनना फोरमायदों आरो दै रावबो इन्टारेस्ट मोनाखै देग्लायनि बैसागुखौ माने माखौ दुखु मोननानै बोथोरा बेबायदि खालामखो देग्लायनि बैसागुखौ हमनानै मोनला आरो आंथ' जोबोद दुखु नांबाय देग्लायनि बैसागुखौ एकदमबारे मोसानो लुगैदोंमोन स्रांनो गाननाय जोमनाय माने स्टेन्डार्ड गानदों गानफब जोमफब मोदानलायनाय नाथाय मा बुंनो बोथोरानो गाननायखौ जोंनि गाननायखौ खमायगासै देग्लाय उफाय गैया Jangan Juli jatuh tahu. Lấy người của cái tàu nó thẳng ở bờ là đi bê phá con pháo đá đi bê phá con pháo đá Kuti sarihan nang sana paya goy bepari nang sana maya patay bepari dini kikitaw tawada nang dangang habada taw dini kikitaw tawada nang dangang habada taw